बयखौबो बे गोदान भिडिअ बरायफिनबाय दिनै जोङो क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 11 सोंथि 11.1 एबा एक्सारसाइज 11.1 नि सेकेंड क्वेश्चन बे क्वेश्चन्सखौ बे भिडिअनि गेजेरजों सल्व खालामगोन सिगांनि भिडिअआव नोंसोरो नैबे नाम्बार 1 खौ सल्व खालामनानै होखांबाय बे भिडिअखौ जुदि नोंसोर नायनोब्ला नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन बे लिंकआव थुनानै नायहै नङाब्ला नैबे खनायाव जुदि दायो लिंक नुदोंब्ला बे लिंकआव थुनानैबो नायहैनो हागोन आरो बे भिडिअखौ नाय आरो जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामनांगौ जानाय मानसिफोरनो आरो बे भिडिअखौ नायबाथाय बुजिखागोन आं ग्यारेन्टि होखायो भिडिअखौल' नायलांबाय था जोबजासिम ओके स' क्वेश्चन नाम्बार 2 आव सोंदों 4 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे आखान्थिथाम आखि आरो बिनि उनाव सेथि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरनि 3 बाहागोनि 2 आखान्थिनि महरसे आखान्थिथाम आखि आच्छा जों मा खालामनांगौनो 4 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे आखान्थिथाम आखिनांगौनो बेखौ आखिग्रोनांगौ बिनि उनाव जों गुबुन मोनसे आखान्थिथाम आखिबावनांगौ जाय नैबे आखान्थिनि मा जायोनो 2/3 बा जायोनो 2/3 जायोनो माने फिसासिन जायो आरो माने फिसासिन जायो आं बुजायगासिनो दं नाय इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ नायना लाग्रोनि जोङो कन्स्ट्राक्ट ए triangle of sides 4 cm 5 cm and 6 cm and then a triangle similar to it whose sides are 2/3 of the corresponding sides of the first triangle माने सिगांनि आखान्थिथामनि बेसेबां आखान्थिथाम आखिनांगौ 3 बाहागोनि 2 माने जोङो मा खालामग्रोनांगौ मोनसे आखान्थिथाम आखिनांगौ नै बेबायदि मोनसे 6 मोनसे 5 मोनसे 4 नों बबेथिं लायो 6 4 5 खौ नोंनि गोसो बिथिं लाथारनांगौ बे नङा बिनिफ्राय मोनसे आखान्थिथाम आखिबावनांगौ जाय नैबेनि बेसेबां जायोनो 2/3 जायोनो दानिया नोंसोर मोजां नोजोर खालाम 2/3 आ मा 2/3 माने मा 2/3 means 1 नि खम नङा होमबा 2 खौ जुदि 3 जों डिवाइड खालामबा नों 1 0 पॉइंट सामथिं मोनगोन माने 1 नि खम जुदि नों डिवाइड खालामनानै 1 नि खम मोनोब्ला नोंहा आखिनो गोनां आखान्थिथामा फिसासिन जागोन थारमाने बिनि सिङाव थागोन आरो ओरै बिनि सिङाव थागोन ओके ओंखायनो मा होनना बुंदों जुदि बियो फानथामब्ला बियो बेसेबां जागोन फाननै जागोन बेबायदि होननाय जादों जुदि नोंहा आखिनो गोनाङा नै बिदि 7/5 जायोबा माने 7 खौ 5 जों डिवाइड खालामबा नों मा मोनगोन 1 नि बारा मोनगोन नङा होमबा अब्ला नोंहा आखिनो गोनां आखान्थिथामा मा जाहैगोन गिदिरसिन जागोन माने बिनि ओरै बाहेरायाव थांगोन आरो ओके बेखौ बुंनाय जादों स' जोङो बावहाय फिसायानो हक गिदिरानो हक जों आखान्थिथाम आखिनांगौ आरो सिगांनि आखान्थिथामनि बेसेबां जानांगौनो 2/3 जानांगौ अब्ला जों बेखौ माबायदि आखिनांगौ जों सोलोंसै बेवहाय स' जों गिबियावनो 6 सेन्टिमिटारखौ बोना लाग्रोनि बा 5 सेन्टिमिटारखौ बोना लाग्रोयो नोंनि गोसो बबे मोनसेखौ बोना लाग्रोयो आङो 6 सेन्टिमिटारखौ बोना लाग्रोनोसै 6 सेन्टिमिटारखौ बोना लाग्रोनोसै आङो जिर'निफ्राय 6 सिम बोना लाग्रोबाय नै बेखौ आं मा नाम दोननि AB नाम दोननि साप'ज बेखौ आं मा नाम दोननि AB नाम दोनबाय ओके दानिया मा खालामदो नोङो 4 सेन्टिमिटार बा 5 सेन्टिमिटार 6 खौथ' आखिग्रोबाय जायखिया मोनसेखौ नोङो 4 आखिनो 5 आखिनो गोनांखौ नैबाव जखा ला स्केलाव जखा लाग्रो सिगां नैबे बुस्थुजों जखा लाग्रो बोरै जखा लागोन नाय आं 0निफ्राय थुबथागोन बुस्थुखौ नुदोंना 0निफ्राय थुबथादो बेनिफ्राय 4 जुदि आखिगोनबा नोङो 4 सिम बोना लाबो नैबे पेन्सिलखौ ओके 0 to 4 नै नुदों नङा होमबा भिजिबल 0 to 4 नै 0 to 4 बिदि जखा ला जुदि नांबावगौबा 5 सिम लांगोन जों बेखौ पेन्सिलखौ होमबा 0निफ्राय 4 सिम लाबाय आङो बेखौ आं बहा थुथागोन नैबे एआव थुथागोन आङो बे एआव थुथाबाय बे एनिफ्राय आङो ओरै मोनसे बोरला आखिहरसिगोन नों बिनिफ्राय आखिनो गोसो ना एनिफ्राय आखिनो गोसो नोंनि गोसो नों जुदि 4 सेन्टिमिटारखौ बिथिं आखिनोब्ला नोङो एआव थुथानांगोन होमबा आं ओरै बोरला मोनसे बानायबाय नै ओरै मोनसे बोरला बानायबाय ओके बिनिफ्राय बेबायदिनो सेम नैबे बिनिफ्राय आं मोनसे ओरै बोरला बानायहरगोन नाथाय बेसेबां जखानि 5 सेन्टिमिटार खारन दहाय 4 खौ लाबायना एबार 5 खौ लादो 5 खौ लानो थाखायबो बिदिनो नैबे 0निफ्राय 0आव थुबथानानै 5 सिम लांबानो जाबाय ओके नुदों जानांगौ नोंसोरो नै 0निफ्राय थुबथादो 0निफ्राय थुबथादो ओमफ्राय 5आव लांबानो जाबाय नै 5 सिम लांबानो जाबाय 0निफ्राय 5 सिम ओके होमबा 0निफ्राय 5 सिम नैबे बियाव फैदो बे बियाव थुबथानानै बेखौ ओरै दानस'हर ओके बेनिफ्राय मा खालामदो बिसोर मोननैखौ जइन खालामदो नै एजों नैबे जेरावहाय दानस'दोंमोन जोंहा बेजों होमबा जों जइन खालामबाय बेनिफ्राय एजों बिजोंबो
नैबे बिनिफ्रायबो बेवहाय नैबेसिम जेरावहाय दानस'दों बेवहाय जइन खालामहर जों जइन खालामबाय नांजोबासै होमबा जोंहा नैबेयो बेसे जाखो बे 4 सेन्टिमिटार आरो नैबेयो बेसेबां जाखो 5 सेन्टिमिटार बिथिंना जाहैबाय 4 सेन्टिमिटार आरो नै बिथिंनिया जाहैबाय 5 सेन्टिमिटार दायो नोंसोरो बेखौ स्केलजों सुलायनो गोनां गैया बेबायदि सुनानै जों बानायगोन बेखौबो दासान जोङो बेखौ जेब्लाबो बेबायदि बानायगोन फार्स्टनिखौल' बोनो मोनगोन सेकेन्डनि मोननैखौ बोनो मोना बुजिबाय दानिया जोङो मा खालामगोन नैबे ए निफ्राय ओरै मोनसे खनासा 90 डिग्रीनिख्रुइ खम मोनसे जों ओरै लाइन बोना लागोन एनिफ्राय ओरै ओके बेखौ जों ए एक्स नाम दोनबाय बयबो बुजिबाय जानांगौ दानिया जों मा खालामगोन जोंखौ बेसे बाहागोआव डिभाइड खालामनो होदोंमोन बेसेबां बाहागोनि आखान्थिथाम आखिनो होदोंमोन बेखौ नायफिन जोंखौ मा सिगांनि आखान्थिथामनि 2/3 आखान्थिथाम आखिनो होदों होमबा 2/3 नि मादाव सोर देरसिन बेखौ नायदो 2आ देरसिन ना 3आ देरसिन 3आ देरसिन जुदि 3आ देरसिनब्ला बावहाय देरसिना मोनबेसे मोनथाम जों बावहाय मोनबेसे बोर लाखिगोन मोनथाम बोर लाखिगोन ओके एसे गिदिर आखिनि याव थुथानानै दै जेरावहाय थुथानांगोन गोसोआव लाखि याव थुथानांगोन जों याव थुथानांगोन याव थुथानानै 1 आरो बेयाव थुथाफैदोलाय बेखौनो जेबो लोरसोर खालामनाङा 2 आरो बेयाव थुथाफैदोलाय 3 नै बिदि मोनथाम बोरला बानायफैबाय जोङो आरो बेनि नामखौ दोनबाय आङो साप'ज A1 जिहेतु A निफ्राय फैदों A2 आरो बेनि नामखौ दोनबाय A3 बहाय मानो मोनथामल' बोखो खारन 2/3 नि मादाव देरसिना सोर 3 जुदि देरसिना नै नेक्स्ट कुइसनाव दङ 7/5 जुदि देरसिना 7 ब्ला जोङो खै था बोनांगोन बेखौ 7 था बोनांगोन ओके दानिया नैबे लास्ट आरो नैबे लास्टजों जों जइन खालामगोन जेब्लाबो गोसोआव लाखि बेखौ जेबो बावथारनाङा बे A3 जों नैबे B जों जइन खालामगोन A3 जों B जों जइन खालामबाय नै A3 जों B जों जइन खालामबाय दानिया मा खालामगोन जेरै बे A3 जों B जों जइन खालामबाय 3 आवहाय थिग बिदिनो 2 आवबो जोङो बेबायदिनो मोनसे ओरै हांखो बोगोन A2 आव माने A2 आव बोगोन बिनि लिग मोनसे जों ओरै हांखो बोगोन नाथाय डाइरेक्ट ओरै बोनाङा बेखौ मालाबाबो डाइरेक्ट बोआ जोङो मानो बोगोन नै जों 3 आव जइन खालामखांबाय ना आरो जों दायो मायाव थांगोन 2 आव माने A2 आव बाथ्राखौ गोसोआव लाखि जोङो 3 जों B जों जइन खालामखांबाय ओके देरसिनजों दानिया फिसाजों माने A2 जों बेजोंबो जों बेजों लिग मोनसे हांखो बोगोन दा बोनाया बोरै बोयो बिनि थाखाय आं जेरै कुइसन नाम्बार 1 आव फोरोंदोंमोन नोंसोरखौ बेबायदिनो नैबाव A3 आव थां A3 आव जों मोनसे खना बानायग्रोगोन ओके ओरै खना बानायबाय जों A3 आव नै ओरै मोनसे खना बानायबाय नुदोंना बेबायदिनो A2 आव फै जिहेतु जोंना फिसासिना 2 नालाय ओंखायनो जों A2 आव फैनांगोन नै A2 आव फैबाय जोङो A2 आवबो जों बेबायदिनो मोनसे ओरै बोरला बानायफैगोन ओरै मोनसे बोरला बानायफैगोन जाबाय ओके दानिया जों मा खालामगोन नैबे खनाखौ सुदो बेखौ बोरै सुगोन नायलांबाय था भिडिअ जिहेतु भिडिअखौ मोजां नायलांबानो बुजिगोन स्टेप बाय स्टेप नै बेबायदि सुदो बेबायदि सुबाय आं नै नुदोंना बेबायदि सुबाय ओके बेबायदि सुनानै जेरावहाय नैबे लाइनखौ नैबे दानस'फैदोंमोन बेवहाय थुथाबफैनानै बेखौ दानस'हरनांगोन आङो बेखौ मा खालामहरनांगोन दानस'हरनांगोन होमबा आं नै दानस'बाय नै ओरै दानस'बाय ओके दानस'खांनायनि उनाव मा खालामनांगोन बे A2 निफ्राय जेरै दहाय A3 निफ्राय B जों जइन खालामदोंना बे A2 निफ्राय नैबे दानस'नायजों बे A2 निफ्राय नैबे दानस'नायजों जोङो मा खालामगोन बेखौ जइन खालामगोन ओरै जइन खालामगोन होमबा नों नुबायना बेजों मा जाबाय लिक जाबाय नङा होमबा बेजों मा जाबाय जोंहा लिक बे मोनसे थांबाय आरो मोनसे खामानि दंबावो बे खामानियानो जाहैबाय नैबे जेरावहाय बियो नैबे AB खौ नैबे लाइना फोनांहैजाबाय बिनिफ्राय नैबेयाव मोनसे जों ओरै नैबेजों लिक जानाय बायदि मोनसे बोबावगोन होमबासो जों आखाइनो गोनां आखान्थिथाम मोनगोन नाथाय जों डाइरेक्ट बोबानो जाया आं दहाय बुंखादों ओंखायनो जों मा खालामसिगोनलाय जोङो जेरैहाय नैबाव मोनसे खना बानायगोन जोङो बियावहाय जों मोनसे खना बानायगोन बेयाव जों मोनसे खना बानायबाय नै ओरै ओके होमबा जों जिहेतु नैबाव आखिनो गोनां नङा होमबा ओंखायनो आं नैबावहाय थुथाबफैसिगोन नैबाव थुथाबफैबाय नै बावबो मोनसे ओरै नैबेखौ दाननाय बायदि ओरै बोफैबाय जोङो नै ओरै दाननाय बायदि बोफैबाय ओके दानिया नैबेखौ सुदोलाय नैबेखौ नै बिदि सुदो समान जानांगोन दे ओरै सुदो
बारनो मोना जेसेबां बेनिफ्राय सुखांनानै नैबावहाय जेराव दानस'दों ना बेवहाय थुथाबफै बेयाव थुथाबफैदो जेबो लर-सर खालामनाङा जेबो हिलायनो मोना हिलायाजासे बेवहाय बेखौ ओरै दानस'फैदो दानस'फैनाय बायदि बोबाय जों नै दानिया जों मा खालामगोन जेरावहाय दानस'बाय नैबेनिफ्राय जोङो नैबेखौ ओरै बोसिगोन ओरै बोबाय होमबा जोंहा नुबाय बेजों मा जाबाय जोंहा लिक जाबाय नङा होमबा पेरालेल जाबाय स' नायदो आखिनो गोनाङा जोंहा जोब्बाय आखिनो गोनां जेसेबां दंमोन बे जोब्बाय जों बेखौ सि हमना लानि जेरावहाय दहाय फार्स्टआव दानस'दोंमोन बे ए बि सि होमबा जिहेतु जों नैबेखौ सि देस लानोसै मानो सि देस लानो एनिफ्राय ओरै थांबाय बियो ओंखायनो जों हमना लानो सि देस हमना लानोसै बेखौ नों जिखुनु हमनो हायो नो प्रब्लेम सि देस हमथारनांगौ बे नङा बेनिफ्राय नैबे जिहेतु बि सिम फैदों आं नैबेयाव बेखौ मा हमना लानि बि देस हमबाय होमबा नायदो बावहाय आखिनो गोनां आगान थिथामा जोंहा नैबेनो सिगां आखिनो गोनां आगान थिथामा फार्स्ट आखिनाय आगान थिथामा सरि ए बि सि मोन नैबे ए बि सियामोन दा आखिनो गोनां जाय मानि बे ए बि सि नि 2/3 आगान थिथामा आखिनो होदोंमोन बे आखिनो गोनां आगान थिथामानो जाहैबाय ए सि देस बि देस ए बि देस सि देस नैबे ए बि देस सि देसआनो नैबे ए बि सि आगान थिथामनि 2/3 आगान थिथाम माने फिसासिन आगान थिथाम अके बेबायदि आखिगोन जों बिनि उनाव जों मा खालामसिगोन आखिनायनि आगाफोरखौ लिरनांगौ आरो आखिनायनि आगाखौ लिरनायजों लोगोसे बे कुइसन्सआव मा होनना बुंदों गाहायनि मोनफ्रोमबोनि थाखाय आखिनायनि नायबिजिरनायखौबो होनबावदों ओंखायनो जोङो नायबिजिरनायखौबो लिरबावनांगोनसो माने नैबाव होनना बुंदों नाय इन इच अफ द फलोइं गिभ द जास्टिफिकेशन अफ द कनस्ट्राक्शन माब्रै आखिखो आखिनायनि गेजेरजों माब्रै नंमारगोना नंमारा बिनि जाहोनखौ जों होमारनांगौ होमबा जों बाव लिरगोन आखिनायनि आगा दायो आखिनायनि आगायाव मा लिरनांगौ नों मा आखिखो बेखौनो लिरनांगौ जेबो प्रब्लेम गैया आखिनायनि आगा बर' मिडियामना लिरनांगोन आखिनायनि आगा इंलिश मिडियामना स्टेप्स अफ कनस्ट्राक्शन्स जेबो नङा बेयो जोबोद गोरलैसो जों आखिनायनि आगाखौ बोरै लिरगोन आं लिरना लाखाबाय नैबावहाय नङाबा भिडिअआ गोलावद्राय जागोन आं मा लिरखो सिगाङावनो ए बि इकुवेल टु 6 सेन्टिमिटार जखानि हांखो बोनाय जाबाय ए लाइन सेगमेन्ट ए बि इकुवेल टु 6 सेन्टिमिटार इज ड्रन होननानै लिरदों इंलिश मिडियामनियाव बर' मिडियामनियाव लिरदों बेबायदि स' मानो लिरखो नाय आं सिगाङाव मा आखिग्रोदोंमोन प्रथमबार आं मा आखिग्रोदोंमोन गिबियावनो आं ए बिखौ आखिग्रोदोंमोन जेसेबां जखानि लादोंमोन आं ए बिखौ 6 सेन्टिमिटार जखानि बोग्रोदोंमन बेखौनो बेवहाय लिरदों आरो बिनि उनाव मा खालामदोंमोन एनिफ्राय 4 सेन्टिमिटार जखानि बा सखावनि होनना बुङो सखावनि होनबा साबसिन जायो एनिफ्राय 4 सेन्टिमिटार सखावनि बोरला बोनाय जाबाय फ्रम ए एन आर्क अफ रेडियास 4 सेन्टिमिटार इज ड्रन माने नैबे एनिफ्राय नैबेसिम आं मोनसे ओरै बोरला आखिदोंमोन ना ओरै मोनसे बोरला बानायदोंमोन ना बानायाखैमोन ओरै मोनसे बानायदोंमोन एनिफ्राय ओरै सिसिम मोनहैनाय बायदि बेसेबां जखानिमोन 4 सेन्टिमिटार जखानि लानानै आच्छा बावहाय मानो सखाव होनना बुंनाय जादों बोरला होननाय बुस्थुआ जोंहा बोजोबथारोबा मा जायो मोनसे सार्कोल जागोन ना जाया मोनसे आगान थिथाम मोनसे बेंखन जागोन ना जाया जोङो बोरलाखौ ओरैल' लाखियोबा जों बेखौ बोरला होनगोन नाथाय जेब्ला जों फुरा बोजोबो अब्ला जोंहा बे मा जागोन मोनसे सखाव जागोन ओंखायनो बे बोरलाहा मा थायो बे बोरलाहा मोनसे सखाव थायो अके होमबा बावहाय जोङो नैबे बोरलाया मोनसे सखाव दङ जिहेतु बेखौ फुरा बानायजोबा जोङो सखाव जागोन ओंखायनो बेखौ सखाव होनना बुंनाय जादों आरो बे सखावा बेसेबां 4 सेन्टिमिटार जखानि ओंखायनो आं नैबाव लिरदों एनिफ्राय 4 सेन्टिमिटार जखानि सखावनि बोरला बोनाय जाबाय अके बिनिफ्राय बिनिफ्राय मा बोदोंमोन बिनिफ्राय 5 सेन्टिमिटार जखानि बा सखावनि बोरला बोनाय जाबाय फ्रम बि एन आर्क अफ 5 सेन्टिमिटार रेडियास इज ड्रन नैबे बिनिफ्रायबो ओरै मोनसे दहाय बोरला बानायहरदोंमोन ना बेसेबां जखा लानानै 5 सेन्टिमिटार बेखौ बावहाय लिरबाय बेबायदिनो नों बोरै आखिदों बेखौल' लिरलांबाय थानांगौ नाथाय मोनसे बाथ्राल' गोसोआव लाखि बे एनिफ्राय ओरै आखिहरनाय आरो बिनिफ्राय ओरै आखिनाय समाव बिसोर मोननैजों मा जालायनाय बायदि दानस'लायनाय बायदि जोङो बोनांगोन बबेयाव दानस'लायदों सियाव दानस'लायदों दानिया फैदो नेक्स्ट आखिनायनि आगायाव नेक्स्टआव जों मा आखिदोंमोन ए बि आरो ए सि जों जरायदोंमोन नङा होमबा ओंखायनो आं लिरदों ए बि जों ए सि जों जरायनाय जाबाय होननानै लिरदों बिनि उनाव मा खालामखो ए बि एन ए सि आर जइन बिनि उनाव जों मा खालामखो दोंसे रोदा ए एक्सखौ खनासा बानायनाय बायदियै बोनाय जाबाय ए रे ए एक्स मेकिं एन एक्यूट एंगल विथ ए सि इज ड्रन माने नैबे ए एक्सखौ बोदोंमोन जोङो नैबे ए एक्सखौ खनासा बानायनाय बायदि माने बियो 90 डिग्रीनि खम बेबायदि जानाय बायदि जों बोनाय जादों बिनि उनाव मा खालामदोंमोन नैबे A1 A2 A3 पॉइन्टफोरखौ जों फज'फैदोंमोन बेखौ लिरदोलाय A1 A2 A3 बिन्दुफोरखौ A X आव ओरैबायदि फज'नाय जाबाय जाहाथे A1 इक्वल A1 A2 इक्वल A2 A3 माने बे A निफ्राय A1 सिम बेसेबां गोजान बे A निफ्राय A1 सिम A1 निफ्राय A2 सिम एखे गोजान
A1 निफ्राय A2 सिम बेसेबां गोजान A2 निफ्राय A3 सिम बेसे गोजान बेबायदि जानाय बायदि जोङो मा खालामबाय फोजोबफैबाय बिनि उनाव जों मा आखिदोंमोन A3B खौ दाजाबनाय जाबाय A3B इज जइन होनना लिरनांगोन इंलिश मिडियामना नैबे A3 जों B जों मा खालामदोंमोन दाजाबदोंमोन जइन खालामदोंमोन नङा होमबा बिनि उनाव मा खालामदोंमोन A3B बायदिनो दोंसे लिग हांखो जों बोदोंमोन A2 आव A2B डैश बेखौ जों लिरसिगोन बेखौ बोरै लिरगोन A2 निफ्राय माने नैबेनिफ्राय A2 निफ्राय A2B डैश को A3B नि लिगै बोनाय जाबाय इंलिश मिडियामना लिरदों फ्रम A2B डैश पैरेलल टू A3B इज ड्रॉन A2B डैशआ सोरनि पैरेलल A3B नि पैरेलल नङा होमबा लिग नङा होमबा बेखौ आखिनाय जाबाय बिनि उनाव जों मा आखिबावदों नैबे B डैश निफ्राय B डैश C डैश जाय सोरनि लिग BC नि लिग जों बेखौ आखिदों नङा होमबा जों बेखौ नैबाव लिरबाय नि B डैश निफ्राय B डैश C डैश को BC नि लिगै बोनाय जाबाय फ्रम B डैश C डैश पैरेलल BC इज ड्रॉन इंलिश मिडियामना बिदि लिरदो होमबा जों मा मोनखो AB डैश C डैश मोनबाय AB डैश C डैश मोनबाय बे AB डैश C डैशआनो जोंहा मा जागोन आखिनो गोनां आखान्थिथाम इंलिश मिडियामना लिरनांगोन देयरफॉर AB डैश C डैश इज द रिक्वायर्ड ट्रायंगल नैबे AB डैश C डैश नैबे AB डैश C डैश नैबे फिसासिन आखिनो गोनां आखान्थिथाम जाहैबाय बेनो आखिनो गोनां आखान्थिथाम जोंहा फिसासिन जागोन होननानै आं दहाय बुंखादों मानो होनबा जोंहा 2 खौ 3 जों डिवाइड खालामबा जोंहा मा मोनो 1 नि खमसिन मोनो बेबायदि नोंसोर लिरनांगोन स' आखिनायनि आगाफोराबो जोबोद गोरलैसो जेबो नङा जास्ट नों मा आखिदों बेखौ लिरनांगौ आं बावहाय जेरै लिरथारदों बेबायदि लिरथारनांगौ बे नङा नों बानाय लिरबानो जाबाय अके गासै मोनबैसे जादों आखिनायनि आगे गासै 9था जादों गासै मोन 9 टटेल 9 स्टेप्स आं बावहाय लिरबाय दायो जोंहा दंबावो नायबिजिरनाय स' नायबिजिरनाय जास्टिफिकेशनखौ जों होनांगोन जास्टिफिकेशननि गेजेरजोंसो जोङो मिथिगोन जे बे जोङो जे आखिनाय बे नंमारगोन ना नंमारा स' जोङो नैबेबायदि मोन्दोंमोन आखिनानै ABC नि आखिनानै मोन्दोंमोन ABC आखान्थिथाम आखिनानै बिनि जा 2/3 बिनि 2/3 आखिनो गोनां आखान्थिथामा मामोन AB डैश C डैशमोन होमबा आं बेखौ बाव लिरफिनदों नै बेबायदि फिसा महराव स' नाय जोङो नैबे आखान्थिथामखौ लाग्रोगोन नै बिथिंनिखौ बेखौ जों उनाव लागोन बे A3 बा A3B नै बिथिंनिखौ लाग्रोगोन जोङो होमबा बेखौ आङो नैबाव नै बिदि बानायफिनदों नै A3B आखान्थिथामखौ आं नैबाव बिदि बानायदों A3B बावहाय A3B आखान्थिथामाव माने ट्रायंगोलावहाय सोरजों पेरालेल लिग नैबे A2B डैशजों नैबेजों लिग जुदि मोनसे ट्रायंगोलाव मोननै साइड्सआ मोननै आखान्थिया जुदि इकुवेल जायोब्ला लिग जायोब्ला पेरालेल जायोब्ला जों मा लिरनो हायोमोन बेयाव जेसेबां आखान्थिथाम दङ बे मोननै आखान्थिथामा मा जायो महरसे जायो होननानै जों मोन्दोंमोन चैप्टार 6 आव मोन्दोंमोन गोसोआव लाखि आं बुंफिननि जुदि मोनसे आखान्थिथामाव मोननै साइड्सआ मोननै आखान्थिया लिग जायो अब्ला बेवहाय जेसेबां आखान्थिथाम नों नुदों बे मोननै आखान्थिथामा मा जायो महरसे जायो अके फर एग्जाम्पल बाव मोनबेसे आखान्थिथाम दङ A3B नै A3B बै गिदिर मोनसे आरो मोनसे जाहैबाय नैबे फिसा मोनसे A2B डैश A2B डैश नै A2B डैश होमबा बे मोननै आखान्थिथामा मा जागोन महरसे जागोन आচ্ছা मोननै आखान्थिथामा महरसेब्ला जों मा लिरनो हायोमोन मोखांसे आखान्थिफोरखौ माने जोङो मा लिरनो हायोमोन करेसपन्डिं साइड्सफोरखौ मोखांसे आखान्थिफोरखौ जोङो बिसोरखौ जा डिवाइड खालामलायनानै जों मा मोनोमोन समान मोनोमोन माने रानलायलायनानै माने आं मा बुंनो सानदों A निफ्राय A2 सिम बेसेबां A2 निफ्राय A3 सिम डिवाइड खालामोबा जेसेबां मोनो बेजों मोखांसे आखान्थि होनना बुङो गोसोआव लाखि बेजों बेखौ डिवाइड खालामनानै जेसेबां मोनगोन नै बेजों बेसेबां डिवाइड खालामनानै एखेखौनो मोनगोन बेजों डिवाइड खालामनानैबो एखेखौनो मोनगोन बेखौ होननाय जायो महरसेनि मिनिङा मा बिसोर मोननै आखान्थिथामा जुदि महरसे होनना बुंबाय होमबाथाय गोसोआव लाखिदो नैबेखौ बेजों डिवाइड खालामनानै जेसेबां मोनो नैबेखौ बेजों डिवाइड खालामना एखेखौनो मोनगोन थिग बिदिनो बेखौबो बेजों डिवाइड खालामनानै एखेखौनो मोनगोन माने मोनथामनि गेजेराव इकुवेल जाजोबगोन नैबेबायदि बुजिबाय AA2 डिवाइड बाय AA3 इक्वल A2B डैश डिवाइड बाय A3B नै इनिफ्राय AB डैश बाय AB नैबे AB डैश बाय AB बिसोर मोनथामजों मा जाजोबगोन इकुवेल जाजोबगोन होमब्ला नायदो AB डैश बाय AB खौ आं सिगाङाव लिरबाय मानो होनबा आंनो बेखौ नांगौ बेनिफ्राय AA2 आरो AA3 खौ नांगौखाय आं बेखौल' लिरबाय बिसोर मोननैखौल' लिरबाय आङो दानिया होमबा AB डैश बाय AB आ बेनो
A2 आ बेसे जों साननि A2 माने A निफ्राय A2 सिम मोनबेसे दङ सानदो मोनसे मोननै ओंखायनो आं गोजौआव मा लिरबाय 2 लिरबाय बेखौ बिदि लानाय जायो दे कन्स्ट्राक्शननिफ्राय बेनिफ्राय A निफ्राय A3 सिम मोनबेसे दं सान मोनसे मोननै मोनथाम ओंखायनो नैबाव A3 माने A निफ्राय A3 सिम मोनबेसे दङ मोनथाम दङ मोनथाम डिस्टेन्स दङ माने 3 किलोमिटार बायदि सानना ला ओके A निफ्राय A3 सिम मोनबेसे किलोमिटार दं सानना ला 1 2 3 ओके होमबा जोङो AB dash by AB खौ बेसेबां मोनखो 2/3 मोनबाय थिग बेबायदिनो जोङो ट्रायंगल ABC निफ्रायबो जों मोनगोन फ्रम ट्रायंगल ABC we can get मा मोनगोन जोङो नैबेयावहाय मोनसे आखान्थि सिथाम दंबावो जोंहा बे आखान्थि सिथाम बियो नैबेयाव आखिदांनै ABC नैबेखौ होनना बुंदों नैबे ABC माने नैबे गोजौनियाव जों नैबे गाहायनिखौ लाखांबाय गाहायनिफ्राय जों मा लिरनो हाखो AB dash divide by AB इक्वल जों मा मोनखो नै 2/3 मोनदोंमोन थिग बेबायदिनो नैबे गोजौनिफ्रायबो जों मा लिरनो हागोन जों नैबेखौ लिरनो हागोन गोजौनिफ्रायबो नै बे आं नैबाव एक्सट्रा लिरबाय बहाय ABC आखान्थियाव आं बहाय एक्सट्रा लिरदों नै बियो बिदिमोन नङा होमबा नै ABC बाव मोनबेसे आखान्थि सिथाम दङ बावबो नैबेखौ बस'योब्ला जोंहा मोननै आखान्थि सिथाम मोनगोन नै बेबायदि बस'बाय आङो बे बस'नायखौ बाव एक्सट्रा आलादा लिरदों होमबा बेयावबो नै बेजों लिख नै बेजों लिख बहुत कनफिउजिं दै एसे मोजां भिडिअखौ गोसो होनानै नाय बेजों जुदि लिखबा चैप्टार 6 नि मथे जोंहा बेवहाय मोनबेसे आखान्थि सिथाम मोनो मोननै मोनसेया जाहैबाय AB dash C dash आरो मोनसेया जाहैबाय ABC बे मोननै आखान्थि सिथामजों मा जायोमोन महरसे माने सिमिलार जायोमोन होमबा जों सिमिलारबा आं दानि बुंनाय बायदि नैबेनि आखान्थिखौ नैबेनि आखान्थिजों डिभाइड खालामबा जेसेबां मोनो नैबेनि आखान्थिखौ बेजों आखान्थिखौ डिभाइड खालामबा एखेखौनो मोनगोन आरो नैबेखौ बेजों डिभाइड खालामनानैबो एखेखौनो मोनगोन बेखौ लिरनो हायो बाथ्राखौ बुजिबाय ओके AB dash खौ AB जों डिभाइड खालामनांगोन BC dash खौ BC जों माने गावनि साइडआव थानायखौ गावनि साइडआव जों डिभाइड खालामनांगोन AC जों AC dash जों AC जों गावनि साइडआव दङ महरसे जायोब्ला जों बेबायदि लिरनो हायो चैप्टार 6 आव मोनबोदोंमोन बा बिनि सिगां क्लास 9 फ्रावबो मोनबोदोंमोन नोंसोरो महरसेया बोरै जायो सिमिलारा बोरै जायो बेखौ जों बाव प्रुफ खालामनो थांबाय थाला जुदि बाव प्रुफ खालामबा आरो भिडिअआ बहुत गोलाव जाबावगोन होमबा जोङो AB dash by AB AC dash by AC B dash by CD खौ बेखौनो लिरबाय होमबा AB dash by AB आ बेसे मोनदोंमोन नै बेसेबां मोनदोंमोन 2/3 मोनदोंमोन नै AB dash by AB आ नैबे AB dash by AB आ 2/3 मोनदोंमोन होमबा बिसोर गासिबो माजों इकुवेल जुदि बियो 2/3 जों इकुवेलबा बेबो मोनथामबो जिहेतु इकुवेलखा होमबा बिसोर मोनथामबो माजों इकुवेल जागोन 2/3 आচ্ছা जों बिनिफ्रायनो बुजि मोनबाय जे बहाय जे जों नैबे मोननै आखान्थि सिथाम मोनदोंमोन नैबे ABC मोनसे आरो AB dash C dash मोनसे बे मोननै आखान्थि सिथामा नंमारगौ ABC आखान्थि सिथामनिफ्राय जों जे AB dash C dash आखान्थि सिथाम आखिदोंमोन बियो ABC नि मा 2/3 ओके ओंखायनो AB dash खौ AB जों डिभाइड खालामनानै AC dash खौ AC जों डिभाइड खालामनानै B dash C dash खौ BC जों डिभाइड खालामनानै जों गासैयावबो बेसेबां मोनहैदों इकुवेल टु 2/3 मोनहैदों नै बेबायदि जों प्रुफ खालामनांगोन बेबायदि जोङो जास्टिफाइ होनांगोन ओके जास्टिफिकेशनाव जों बेबायदि जेसेबां हायो गुसुङै सल्भ खालामनो सेस्था खालामनांगोन नङाब्ला नोंहा बहुत टाइम थांगोन आखिनायावनो जथेस्थ टाइम लाखायो आरो जुदि बेवहाय नों जुदि आरो आखिनायनि आगा लिरबावनांगौ नोंहा बहुत टाइम थायो ओंखायनो जेसेबां हायो जास्टिफिकेशनखौ नायबिजिरनायखौ गुसुं खालामनांगोन जोङो आरो जिहेतु बेयो 4 मार्क्सनिल'सो फैयो एग्जामाव जेसेबां हायो गुसुं खालामनानै लिरोब्ला जेसेबांनो नोंहा समा सेभ जागोन टाइमा स' बेखिनियानो उननि भिडिअ'जों लोगो मोनगोन आसा खालामबाय गोजोन्थों